Hello lover. Good morning. Welcome to my YouTube channel SR Vacation. बे जाहैबाय Day 2. बे जाहैबाय Independence Day खालिनि मैया ओरै हाबबोनायखौ देखायदोंमोन बेनो लामाया एक्सारसाइज थाबायबाबो जागोन एसे बोलना थाबायलाय बोरै मोनो बे जाहैबाय रिन्जा मार्केट मेन रोड साथाम न'फोरा माबायदि मानसिफोराबो गाय बिसिनि पुलिस स्टेसन मेगि दखान नागिर फागसे गिदिंबाय बेयाव इन्डिपेन्डेन्ट डेनि स्पिच होबाय दं नालागोफोर जोंना रुम सफैबाय नाथाय मोनसे प्रब्लेम जादों मा मिथिगोना जोंना गारिनि फ्लेगा गोमादो दा बेखौ जोङो बायना लाबोफिनदो माने जोंना कार पार्किंआनो बेयावलाय बोरै जानो गंसे नांसिगोन दहायसो थांनोबा इनिया बेलेग खोमालै इनिया बुस्थुआ नै नोंसिट नुगौमोन नैफोरबायदियावबो जायाना इन्डिपेन्डेन्स डेनि पुरा बेयाव फ्लेग खाबाय दं ध्रुबदा गुड मर्निं আজি কট খুদিম ধ্ৰুৱদে গাইড কৰি থাকব আমি আগে আগে যাম ততে বেশি যাচ্ছি রেডি जाबाय बाकी लोगोफोरा जागासिनो बाय बेनिफ्राय बै गंसे बाइकआबो थांगोन बेबो लोगोनो ओमफ्राय काराव साबबा टटेल 8 जन लोगोफोर नै थांबाय दं अखा हागासिनो साथामा बाइकआव थांनानै लोगोफोर सफैबाय ओरैबायदि जाम सिगांनिफ्रायनो ग्रेभिटिया लांगोन ना बोनानै प्रबाइसासो बोना थारबायलै आं इखो ना माखय पाइनएप्पल কেনে লাগিছে ভিউটো জয়ন্ত বঢ়িয়া লাগিছে আৰু खनुखाया पुरा खुवा दसेनो बुङो दायो जुदि खुवाया खमायबा देखायनोसै नङाबाथाय देखायला बारा गोलावबो खालामा भिडिअफोर बोरै जयন্ত फिट ना बोरै मोनद' फैनानैथ' मोनदों मोजाङानो खिन्थु खिथुआ जिबाय आरो उपाय गैया जियानिखौ मिथिखानानैबो फैखादोंबालाय बरिया फट' सट' खेबबाय पुरा मेंजोब्बाय थांनोसो जेबो नङा ओरै गाहायाव थांदोंमोन ना पुरा लास्टहालागै बेनिफ्राय ओरै फैफिननायाव आरो प्लास भिडिअनि जस' एसे खारबाय बेनि थाखाय बांद्राय मोनबाय बाखिफोराथ' नै माखय जायो हा भिउ पइन्ट बरिया मजा पुरा दोमैदो नायनोसै आरो मा खालामबावनाय जायो
दिनै फट' सट' खेबखांबाय बरियानो ओमफ्राय ससे थांनानै बेयाव रेस्ट लानोसै बेनिफ्राय डाइरेक्ट थांखानोसै ओंखाम जाया ओंखाम 20 थाखानि जिखुनु बेयो जाहैबाय इन्डिपेन्डेन्स राइड ड्राइभ रसायाव सफैलायबाय एबारि बेनिफ्राय बेयाव मेगि जानानै इउटार्न लानोसै बोरैलै सुदा बोरै मा बुस्थु सानराइसो आच्छा मजा माइन्ड फ्रेश मायबा मायबि टेनसन जाबा बेयाव फाय बेयाव ज' बरिया नखन बावगारगोन आरो भिउ नाय लोगोफोर भिउ चार्जआ बारा गैया लोगोफोर बेखायनो भिडिअखौ खान्दा खान्दा बानायगोन नोंथांमोनखौबो बर खालामा हानायमानि गोजोन होनो नाजागोन हानायमानि मजा बार लोगोफोर मा होनबावनो थान्दा दसेनो नै खुवा जाजोब्बाय गोजांलायबाय ओमफ्राय बेयाव बारा भिडिअ खालामबाय थालायला जों दा ओइसिम गाखोनांगौ बै बेनिफ्राय बेखिनिखौ गाखोनानै सालायला चार्जआ बारा गैला ओमफ्राय डाइरेक्ट गारियाव चार्ज होनाय जायोबा भिडिअखौ खालामबावनोसै नै पुरा खुवा जाजोब्बाय दहाय ओइ खिथाव दंमोन दानिया लोगोफोर पुरा रुम मोनफैबाय दसे चार्ज होबाय गारियाव बेनिफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै बाखि मोनानि डिनारनि थाखाय आलु पर्क बान्दा कबि गुड नाइट बाय बाय